बेसेबां खस्थ' थांगासिनो जोङो देवस्रिजों थांनाय बे लामाया बिराद खस्थ' थांगासिनो जोङो एखे खालाय जोंहाबो एखे बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि लामा मा होनो सान्तिपुर बे निज्लागुरि सिद्दा फैनाय लामाजों दे रायजोफोर देवस्रिजों थांनाय बेयो नायदो माबादि दासिमबो बे लामाया जायाखैना जाखाजोब्बाय गासिबो बर'फ्रानो खम जारलानै ओंखारनांसिनोसै नै ओंखारबाय आं ओंखारनोसै हेस नालाय हाब्रुआ आयै हेस नोगोर हाब्रुलै आयै जाला हेस हाग्राबो हाग्रा हाब्रुबो हाब्रु आयै जंगलबारि बेबा बेसे गोजान दंबावोलै बेबा बेसे गोजान थाबावगोन बेबायदि हाग्राया हनै हाब्रुआलाय देन्जारसो दङ नै ओरैबो सिगां बिदि नङामोन ना सिगां बिदि नङामोन खोमा आंबो फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय बेजों आयो जाला ओरै साइडजों फैदो हाग्राजों आयो फैबाय जाला आयै एक्सुस फैबाय जोङो मा जानांगौ जाखो आयै न'बो गैयाना हाग्रा गोजा नै ओरैहाय गासिबो हाग्रा गोजासो सोर नायसनबायनो बेखौलाय सिखाव लामासो एकदम गोजान दंथारबावो नामा हाग्रा गोजा दे बे हाग्रा गोजा रावनिबो न' गैया मोनसिगोन न' मोनसिगोन नामा नायलांबाय थादो हेल' गाइसमोन नै देवस्रि मोनबाय नै देवस्रि देवस्रिनि दालां मोनबाय दे नै आखाइ गैया दंमोन दा आं बायनाया नै बेनो देवस्रिया दे बेयावबो दसे फट' लानोसै बैयावथ' बैयाव नै देवस्रिनि लामा दालां आखाइ गैया नै मोनफैबाय उसियो दैज्लाङाव उसिनोदां बेयाव गारिया बोरै खारो बेनोथ' बोरै खारोथाय गावसोरसो मिथिगौ आयै हेस आखाइ गैया नै
नै बियो दैज्लाङाव माबायोदां उसिफावजोबोदां